खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 नभेम्बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोबावनिफ्रायनो साननानै थानाय खामानिफ्रा जाफुंसारगोन। सुख सान्तिनि सान जागोन। वृष राशि। बिनायमानि मुवा बेसादखौ मोनफुंगोन। गोसोआ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। लामा दावबायनाय समाव खैफोदजों मोगा मोगि जागोन। साना जेथो गोनां जागोन। कर्कट राशि। हरखाबै मेगननि नुथाया गाज्रि जागोन। थाबैनो फाहामथाय लानांगोन। सिंह राशि। नोंथाङा दिनै गोथार खामानि मावनो हागोन। गोदान मिजिंजों आगान सुरलांनो हागोन। कन्या राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरगोन। गथ'खौ लानानै जिंगासिगोन। तुला राशि। बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जागोन। रांखावरि आरजिनानै लानो हागोन। वृश्चिक राशि। नोंथांनि अहंकारनि जाहोनाव धोन दौलत जोबस्रांलांगोन। नखरा गोबां जार्लायाव गोग्लैनांगोन। धनु राशि। समाजनि थाखाय मोजां हाबा मावनानै होनो हागोन। नोंथांनि मान सन्माना गोजौ फारसे जौगालांगोन। मकर राशि। गोजौ सोलोंथाइ लानानै दावगालांनो हागोन। नखराव गोजोन खुसि फैगोन। कुम्भ राशि। थांखांनाय जाथाया गोसोआव जाखांफैबाय थागोन। गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। मीन राशि। सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।